Wah, sekolah orang lain marley boy sih. Ono cycle farm gubay, farm agila bisa ini. Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापल YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। मानि दस थालायनो बिलाय। हेलमेट आला आं मिथिया। इदिनो लेवबायना आंखो। लोगोफोरजों दायो माने टाउनाव थांनो नागिरदों आरो ना हाम्फिजों आंजों नै बिजाव बिखुनजो फैनो नागिरदों ओमफ्राय एसे खरसा खालामहैनांगौ दङ हाम्फिनि बिमा मना नालाय उदुलाय थांसिं दायो टाउनाव गामिनि लामाखौ नायनो हागोन जाखाया सैमा खिलानायसो लामायानो गारियाथ' मा होनबावगोन सेस जाखाजोबो आरोना मोजां नङा लामाया अयथासार गाज्रि टाउनाव थांगासिनो बा स्कुलाव थांनाय लाइन मानलायबावो बिसोरो बा स्कुलाव थांनाय लाइन मानलायबावो बिसोरो Ono cycle farm gubay, farm agila bisa ini. Benar थांगासिनो आरोना लोगोफोर माने दारसिगोन बारा गोजान गैला ओमफ्राय अखासो हागोन नामाथाय अखा हाबाथाय सेस जों दायो टाउन मोनफैबाय फाइनालि अलंबार बास स्टेन्ड दिल्ली मार्केटाव थांग्रोगोन जों दिल्ली मार्केटाव थांनानै बायदिसिना खरसा लानोसै आरोना लोगोफोर दायो लोगोफोर दिल्ली मार्केट मोनफैबाय दिल्ली मार्केट सिङाव हाबनोसै मैगं लानोसै आरो मैगं माने ना लानोसै ना नै इयावनो मा लांफैदों मा लांफैदों लांनो र' दिल्ली मार्केट मोनफैबाय दायो ना लानोसै ना इनिफ्राय बयलार लानांगौ दङ ना एसे लकेल ना ओंखारदों ना ओंखाराखै लकेल माছ আছে ना ঠিক আছে একদম বঢ়িয়া ৰ লোকেল ল মাজি লোকেল আজি অলপ ভালকে দেই বৰালি আছে হা ইয়া বৰালি এই চাইনা ভিডিও দিতে না কোনা বৰালি নালাগে ৰে এ বকো আছে বিকেট আছে সিলভার আছে পুলি মাছ আছে কিবা লাগিছিলে সান্দা লোকেল নাই সান্দা লোকেল নাই আজি ভালকে ক কালি দেখা পাবি হা বিয়া না দেখা পালে তো কি কি হৈছে কোৰা এই সান্দা আছে কস আছে রৌ আছে লোকেল নাই লোকেল নাই চালানি হে এই চালানিটো ভাল নহয় না চালানি হে আমি বেচো ৰ দে দে বয়লাৰো লাগে ইটো কেতিয়াৰ হয় মাছটো নদীৰ পুখুৰীত না বিলৰ বিল পুকুরি হা বিল পুকুরি অ বিল পুখুৰীত ন এইবোৰ লোকেল আৰু बयलारबो लागोनसै बयलार लागोनसै र' बयलारखौ सेरनै मासे जाखाबाय नै मासेया सेरनै 2 किल' लांसै बयलारखौ बायना लानोसै सालानिखौनो लानोसैलै এইটোৱে ল'ম খুৰা নাই আৰু চান্দা লোকেল দিয়ক কেনেকুৱা 200 কিলো হা কিলো 200 30 টকা কিলো 200 দুটা উঠা 2 किल' দি नाखौ लानोसै दायो दानगासिनो एसे बयलारा गोदाखांबाय दा आदाया बयलार गोदाखांसिगोन नै
बयलार सेरनो बिराद दाम बारायदोंना बयलाराबो दाउखौनो मोननो थांला ना दायो बै जवाखैदां ना जदों एवनायसो जयै बायदि नुदों नायाबो जासिगोन itu 2 kilo man hobo sage no 2 kilo বেশি হবে damo damo ro लकेल लानाय जायासै माने सान्दासो लानो नागिरदोंमोन आं सान्दा आरोना मोनफैयाखै दिनै ओंखारासै आरो सान्दाया लकेला बिराद मोजां जायो उपाय गैया बेखौनो लानांबाय गामलासो जाखाबाय एक गामला दायो ना लाखांबाय ओमफ्राय हालना खुरा दे दायो बेलाथि लानो नागिरदों आरोना बेलाथि ও এনে কোন আছে তাতে হ্যাঁ কোন আছে মানে এইটো ইউটিউবত যাব বিলাহী দিয়ক आलु बुङाखै आलु कोआ नायथ' ना बेलेग बेलेग बेलाथि हा बिलाथि किमान नोंसोर बेसेबां लायो बेसां आधा केजि दियौ नायाव होगोन ना माबा बयलाराव होगोन आरो ओमफ्राय माबाफोर मैगं लानो मा मैगं लानो हा भिन्दि दियौ बुरजा गाखोथारदां माथो बेलाय कि दाम भिन्दि बेदर लाखांबाय नै माजबारनि दिल्ली मार्केट आरोना बेयो लोगोफोर नाबो लाबाय बेदरबो लाबाय हामपेनि सिनाकि उठाइছে এইটো ফ্ৰাই খাব কাৰণে ভাল হয় ৰে এতিয়া নালাগে নাকি এতিয়া নালাগে মাছ মাংস লৈছে আৰু ক'ত খাম নাৰেং আছে দে মেঠাই দি মেঠাই हा मा मिठाई मेथाइ जाग्रा गोथाव मिस्टि माबा माबि सिंग्रा लोगोफोर दायो आङो माने डेसपुराव दं आरोना डेसपुराव हाबबाय जोङो ना बायदिसिना लाबाय बिनिफ्राय गस्ला ब्लाउस माबा माबि लाखांजोब्बाय ओमफ्राय दायो मेथाइ लांसै मेथाइ गोदै गोथावनो मेथाइखौ दे नायदो ओमफ्राय माखौनो लायो नारियल न लादो है बिदिखौ नाङालै इसे माने माबा मोनो आरोना मा होनना बुंगोन बेखौ पेटिस सेटिस माबा माबि हा अबेखौ मोनसे लादो औ बिदिखौ मोनसे सिंग्रा नाय
Hey, मीठा सिंगड़ा तो ना लगा मिष्टी दियो मिष्टी 10टा दी लोगोफोर दायो नै जों कफि लोंनो नागिरदों कफि लोंबाय हामफिया ओमफ्राय आंबो लोंसै केक जानोसै केक दे लोंदो आं दायो लोंसै गोसाथार ओमफ्राय र' केकखौ जाना नै गोथावानो माजबातनि डेस्ट फुड होनना बुङो बे लोगोफोर माजबात माने अपोजिट थावनि खाथियावनो मोजां मोनजायो आरोना बिनि माबा नांबाय क्रिम बुथारदों आं बे जानाया नोंखौसो लादों मोनगासिनो आङो आइसोर नांलाय जाबाय नालाय दारियावनो नांलाजोब्बाय आयु नै आखायासो नुजागासिनो भिडिअ लानायानो आलासिफोरा सफैबाय नै जोंना बे आफा आमाइ आनै बे आइ लाजिदों बिमाया जोंना नै बेबो आनै बे फंबाय बेबो आइ न'नि आफा जोंना खानाय गोलावसो ओंखाम संग्राया बेसेरा खामानि मावैसो फैनाय जाबाय मोनसे खामानियाव फैदोंमोन बिथाङा इमान बुरजा जाबायनो आंनि आइडियाजों संनाया कालारफुल सोर संनाय दे खोन्थादो माथो आंलाय गस्ला गोजा गाननायखौसो बांसिन संनाय होनदों एरग्राया ओमफ्राय ना एरग्राया ना एरनायजोंनो माबानांगौ बेजोंनो